हाय लोगोफोर, बड'लेण्ड इनफो चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। नोंथाङा जुदि बड'लेण्ड इनफो चेनेलाव गोदानब्ला थाबैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेलनि सावगारिखौबो थुनानै हो, जाहाथे आं बेबायदि भिडिअ आगारोब्ला नोंथाङा थाब मोनहैयो। माबोरैहाय जों अरिजिनेल चार्जार बायनो हायो बेखौ जों बबेयाव सिम्बल नुयो, अरिजिनेल चार्जाराव मा सिम्बल थायो आरो डुप्लिकेटआव मा सिम्बल थाया बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों फोरोंगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्टबो खालामनो दाबाव, मानोना आं नोंसिनि कमेन्टजोंनो भिडिअ बानायो। गोजोन्थों।